हेलो गाइस आं निजोम आरो नोंथांमोना नायबाय दं आंनि निजोम ब्रह्म YouTube चेनेल आरो नोंथांमोननि जे BTR खौ लानानै कमेन्टफोरखौ नोंथांमोना लिरदोंमोन आंनियाव आरो बे कमेन्टनिनो फिननायफोरखौ आङो दिनै नोंथांमोननो रोखा-रोखायै होगोन आसा खालामो आं नोंथांमोना बे कमेन्टनि सोंनायनि फिननायखौ नोंथांमोना गोरलैयैनो बुजिना मोनगोन आरो जायफोर कमेन्ट हरदोंमोन आरो जायफोरनि कमेन्टखौ आङो दिनै आखायाव लादो आरो जायफोरनि कमेन्टखौ आं फरायनो मोनाखै बिथांमोना आंखौ जे गाज्रि मोना बेनि थाखाय आङो नोंथांमोननिसिम गुरैयै खुलुमनाय बावहरबाय लोगोसे नोंथांमोनखौ आसा खालामो आं नोंथांमोना जे आंखौ हामा मोना एबा गाज्रि मोना जियानो जा मानो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायबाय थायोब्ला अब्ला डिसक्रिपशनाव मोनसे भिडिअनि लिंक दङ आरो बेयाव 1000 बान्था होबाय दं आरो बे भिडिअखौ नोंथाङा नायनानै बेयाव नोंथाङा कमेन्ट खालामबानो जाबाय #निजोम ब्रह्म एबा #निजोम नोंथाङा कमेन्ट खालामबानो नोंथाङा बे बान्थाखौ मोनगोन नोंथांनि कमेन्टनि सायाव सोनारनानै जायखिजाया खासे 1000 थाखा एबा 1000 रां आरो नोंथाङा भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय गासैखौ बुजि मोनगोन अब्ला जोङो दानिया फैदो नोंथांमोना जे कमेन्ट खालामदोंमोन आंनि BTR नि भिडिअ आरो बे कमेन्टफोरखौ लानानै नोंथांमोना पिक आप खालामनो नाजादो आरो नोंथांमोना गोरलैयैनो बुजि मोनगोन होननानै आं आसा खालामो गिबि कमेन्टआ जादों मानिक इस्लारिया बिथाङा लिरदों मानोथो BTR खौ नाजावखौ आं गोजोननाय मोनाखै बिथाङा लिरदों BTR खौ लानानै गोजोननाय मोनाखै रावबो सुबुङा गोजोननाय मोनाखै नोंथां आं नोंथांखौ बुंदों रावबो सुबुङा गोजोननाय मोनाखै नाथाय फंसे खोथा जेब्ला जों बड'लेण्ड रायजो सेपारेट स्टेटखौ नागिरनो थांनायावनो जोङो मा खोन्दो बारबुखौ जोङो BSc BTC आरो दिनै BTR आरो बड'लेण्ड रायजोखौ जों नागिरना थांनायावनो जों बेफोरबायदि मोनसे स्टेप बारबोनो गोनां जादों जायनि जाहोनाव जोङो BSc BTC आरो BTR मोनदों आरो सानसे समाव बेबायदिनो थाङै जोङो बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ मोनगोन होननानै आं मिजिं थियो आरो बेनि थाखाय जोङो बयबो खौसेथि जानांगोन आरो खौसेथि जानानै जोङो बयबो लैहोर ओंखारबोनांगौ नङा होमबा गावनि हारि आरो गावनि जोंनि हादरसाखौ नागिरनानै रायजोखौ नागिरनानै जों नङा होमबा बड'लेण्ड रायजोखौ नागिरना जों बयबो ओंखारबोनांगोन आरो जों बयबो बेयाव बाहागो लानांगोन नङा होमबा बेबायदि खालामनानै जोङो गावनि मोनफा खोन्दो जोंनि जे जानो गोनां थासारिफोर आरो मोननो गोनां जे जोंनि बायदिसिना जोंनि बड'लेण्ड रायजोनि मोननांगौ हाबाफारिफोरखौ जों बेफोरबायदि मावफुंनो हागोन आं आसा खालामो नोंथाङा बे सोंनायनि फिननायखौ मोनबाय बेनि उनाव लिरदो नैथि कमेन्टखौ लिरदो मइनुल बसुमतारी बिथाङा लिरदो सनितपुरा मा जागोन बे सोंनायाथ' गोबां सुबुङानो आंखौ बे सोंनायखौ खालामदों नाथाय आं गासैबो सुबुंनि कमेन्टखौ आं फरायजोबनो हाया मानोना भिडिअआ गोबां गोलाव जागोन बेनिखायनो नोंथां आं गुरैयै खावलायो नोंथांमोनखौ जायफोरा कमेन्ट खालामदों आरो जायफोरनि कमेन्टखौ आं फरायनो मोनाखै नोंथांमोना दा गाज्रिमोन बेनि थाखाय दायनिगिरि आं नङा मानोना एसेबां गोलाव जुदि आं भिडिअ बानायोब्ला अब्ला सोर नायगोन एसेबां गोलाव बेनिखायनो आं जे गोनांथि कमेन्टफोरखौ आं दैखांना लादो आरो बे कमेन्टफोरनि गेजेरजों नोंसोर माबा मोनसे बुजिगोन एबा नोंथांमोना माबा मोनसे मिथिगोन होननानै आसा लायो बिथाङा लिरदो सनितपुर मा जागोन सनितपुरा जेबो जाया फैगौ समफोरावसो जोङो मोनगोन बेनि थार फिननायखौ बेसेबां ओनसोल एबा बेसेबां गामि हाबलाय ओंखारलाय सोदेरनाय जागोन आरो बेखौ जोंनियाथ' BTR जाना थांबाय जानायनि उनावबो जोङो फैगौ सानफोरावसो जों बेखौ मिथिगोन मा गामिखौ एबा मा बर' ओनसोलखौ लादेरनाय हायो बेनि अनगायैबो लोगोसे मोनसे दुखुनांथाव खौरां सनितपुर ओनसोलनि जायफोर बर' दोङो बिथांमोना बड'लेण्डनि बिग्रायनायाव गोबाङानो जिउ गालांदों गावनि जिउखौ गारलांदों आरो बिमा बिफा गासैखौबो नेवसिनानै बड'लेण्ड रायजोनि थाखाय बिग्रायनायाव गावनि जिउखौ बावलांदों आरो बिथांमोना जुदि दिनै BSc जाबाय बेयावबो बिथांमोना मोनासै जेबो आरो BTC जाबाय बेयावबो जुदि बिथांमोना मोनासै जेबो आरो जोंनि BTR जाबाय बेयावबो जुदि बिथांमोना जेबो मोना बेनिख्रुइबो दुखुनांथाव खौरां जेबो थानाय नङा बेनिखायनो बेफोर ओनसोलखौ जायफोरा जिरायगोन थिसननाय BTR नि जे गामि थिसनग्रा सोरलायाव बिथांमोना जे बेफोरखौ एसे नायना होयो बेनि थाखाय आंनिफ्राय गुरैयै खावलायनाय थाबाय बेनि उनाव थामथि कमेन्टखौ लिरदो मोसाहारि खुंगुर बिथाङा लिरदो थगायजाबाय माने बिथाङा होनदों बर'फोरा थगायजाबाय बे कमेन्टआ सानना नायब्ला थार फिननाया
बिथाङा सोंनाया थारानो मानोना बर'फ्रा थगायजाबाय फारसेथिं थगायजाबाय आरो फारसेथिं थगायजायाखै मानोना बर' हारिनि गेजेराव गोबां हाग्रायाव थानाय जायखौ जोङो बिथांमोन एनडिएफबिनि सोद्रोमाफोर बिथांमोना हाग्रायाव थानानै गावनि बिमा रायजोनि सायाव बिग्रायदो आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांगोन होननानै सानसे समाव बिग्रायदोंमोन नाथाय बेसे दिन बिग्रायबावगोन बिथांमोनाबो गावनि बिमा बिफा आरो बिसि फिसाय गारनानै लोगोसे गासैबो गारनाथ' बिथांमोना हाग्रायाव थाना दङ आरो हाग्रानिफ्रायनो बिथांमोना जिउ खुंबोगासिनो दङ हाग्रायाव थानानै नाथाय बिथांमोननि गोसोआवबोथ' मोनसे लुबैनाय दङ गावनि बिमा बिफाजों खेबसे रुजु रुमुयै रायजो जानो बिसि फिसायजों रायजो जानो एबा बिमा बिफानि जायफोर गारबोनाय मोनसे समनि मेगननि मोदै बे मेगननि मोदैफोरखौ हुगारनो न'आव थांनानै बिमा बिफाजों रुजु रुमु जानो बिथांमोनाबो सिमां दं बेनिखायनो बिथांमोननिबो जे बेफोर साननाय हनायफोरखौ जों सुफुंनांगोन बेनिखायनो बिटिआरनि बे गोरोबथायखौ खालामनानै बिथांमोनखौ बेनिफ्राय बोखारनाय जाबाय आरो बर'नि जे न'खर दुखु जाना थानाय न'खर एबा मोदैजों बुंफबना थानाय बर' हारिनि बैफोर न'खरफोरखौ दिनै रुजु रुमु खालामनो आरो रंजा बाजायै बर'नि न'खराव एसे मिनिनाय लाबोनो थाखाय बे सुक्तिखौ खालामनाय जादों आंनि बायदिब्ला नोंथांमोननि बायदिब्ला मा मिथिया आङो बेखौ नोंथांमोना बे कमेन्ट खालामबानो जाबाय बेनि उनाव थामथि कमेन्टआ जाबाय रमिय' बसुमतारी बिथाङा बुंदों गफुरखौ मा खालामगोन बिथांनि सोंनायाबो थारैनो मोजां आरो बिथाङा बुंदों गफुरखौ मा खालामगोन आरो बिथांनि सोंनायनि फिननायाबो गोबां दुखुनांथाव जागोन मानोना गफुरनि गोबां बर' सुबुङानो बड'लेण्डनि बिग्रायनायाव हेफाजाब खालामदो आरो आं दानिसो बुंलांबाय सनितपुरनि खोथा बेफोरबायदि बर'फोरा जुदि बिसि आरो बिटिसि आरो बिटिआरआवबो जुदि दिनै गोग्लैयाबा बिथांमोननि थाखाय दुखुनांथाव खौरां जेबो गैला बर' हारिनि गेजेराव बेनि अनगायैबो नेक्स्ट सोंदो प्रसन्जित दैमारिया आइ एम नट हेपि बिटिआर गोजोननाय गैया नाथाय बिथाङा बुंबावदो बड'लेण्डआ जेब्ला थागोन अब्लासो बर' हारिया थागोन बे खोथाखौ बुंदो आरो थार जेब्ला बर' हारिया बे बुहुमाव थागोन अब्ला बड'लेण्डआ थागोन बा बड'लेण्डआ जेब्ला बे जोंनि गेजेराव थागोन अब्ला बर' बिमायाव थागोन आरो जोंबो अरायबो आलो गोजोनै थांना थागोन बिथांनि कमेन्टआ थारैनो जोबोर दुखुनांथावना आरो जोबोर बाख्नायथावना आसा खालामो बे कमेन्टनि जे फिननाय गोबां गोलाव जागोन आरो बेनिखायनो आं बिथांखौ बुंनो सानोदि न बड'लेण्ड नर्थ इस्ट बिथाङा बे कमेन्टखौ खालामदो आरो बे कमेन्टखौ खालामनायनि थाखाय जोंनि जा बर' समाजनि पपुलार वार्ड सोदोब न बड'लेण्ड नर्थ इस्ट बे खोथाखौ लिरनाय थाखाय बिथांखौ आंनि इउटिउब चेनेलनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय बेनि उनाव कमेन्ट खालामदो जेक्सन बसुमतारी आइ एम नट हेपि बिटिआर बिथाङा बिटिआरखौ लानानै गोजोननाय गैया नाथाय फंसे खोथा आं दानिसो बुंबोबाय बिटिआरखौ जों लानानै रावबो गोजोननाय गैया दङब्लाबो एसे दङब्लाबो नाथाय गोसो खुसियै रावबो गोजोननाय गैया मानोना जोंनि थार ओंथियानो जाबाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गुरैयै बुंनो सानो जे बड'लेण्डखौ नागिरना थांनायनो जोङो बेफोर जे मोनसे स्टेटनि देवना दङ बे देवनाफोरखौ जों बारलांनांगोन आरो बे बारलां थांनायावनो जोङो बिएससि बिटिसि आरो बिटिआर बेफोरबायदि देवनाफोरखौ जों बारलांबाय थानांगोन आरो आसा खालामो नोंथाङा आंनि बे फिननायखौ मोननानै नोंथाङा जोबोर गोजोननाय मोनबाय आसा खालामो आरो बेनि उनाव नेक्स्ट कमेन्टखौ फैबाय कातिराम बर' बिथाङा बुंदो थगायजाबाय बर'फोर बिथांनि सोंनायनि फिननाया बुंनो थाङोबा इमोसनेल ट्रेडिशनेल गासैबो हाबना दङ थगायजाबाय बर'फोरा थगायजाबाय नंगौ बे बिथांनि कमेन्टनि सोंनाय जे कमेन्टनि बिथांनि कमेन्ट बे कमेन्टनि सोंनायाबो गोबां सानथावना मानो बर'फोरा थगायजाबाय मानोना बर'फोराथ' बिग्रायदोंमोनसो गावनि सेपारेट स्टेटनि थाखाय बर'फोरा बिटिआरनि थाखाय बिग्रायाखैमोन नाथाय बिटिआरखौ जों मानो मोनखौ बेबो मोनसे गोमोथाव सोंनाय बड'लेण्डखौ जों नागिरनो थांनायावनो जों बिटिआरखौ मोनबाय बेनिखायनो गोबां सुबुङानो बुंदो
थगायजाबाय खालि थगायजाबाय बेबायदि नङा जेबो थगायजायाखै लासै लासैनो जों खौसेथि जानांगोन आरो जोंनि जे खौसेथि दादे जों जि खौसेथि जादों आरो बे खौसेथिजों जोङो मालाबाबो हेगारनो मोननाय नङा आरो मालाबाबो हेगारनाङा अब्लासो जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्डआ बिमा रायजोआ जाफुंसारगोन आरो बेनि थाखायनो आं गुरै खावलाय नोंथांमोना रावबो हेगारनाङा अब्लासो सेपारेट स्टेट बड'लेण्डआ नोंथांमोननि एबा आंनि गेजेराव जाफुंगोन लोगोसे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जों गोबां मोननो हागोन मोना नङा जों मोननो हागोन आरो मा मोनगोन दा मोजाङै थिग जायाखै आरो गोबाङानो गोबां मोनगोन बेखौ जों मिथिगौ गोबाङानो जाफुंबाय आरो गोबाङानो बेयाव रोखा रोखायै लिरनाय दं आं आसा खालामो गासैखौबो जोङो दिहुननानै लानो हागोन जोंनि जे दा जों जायगा सोनाय दिहुननायनि गेजेर मोनसे जों सावरायनाय दङ आरो बे सावरायनायनि गेजेरजों मा हाबो जे बेनि सार्कोलखौ बानायनायनि उनाव जोङो गासैखौबो गम मोनगोन आरो लोगोसे बेनि मोजां खोथा जे बे बड'लेण्ड रायजोआव जथना ला जोंनि सेपारेट स्टेटनि बिग्रायनाय जाय बे ओनसोलाव जोंनि जे एनडिपिनि जाय हाथियार लानानै दिनै अरनबारिफोराव दङमोन बिथांमोनखौ आरो जोबथेसालियाव जाय जोबजानाय दङ बिथांमोना गासैबो रैखाथि मोनगोन बेनिफ्राय आरो रैखाथि होगोन होननानै बेखौ रोखायै लिरनाय दङ बे एग्रिमेन्ट एन्ड मेम'रेन्डामाव लिरनाय दङ रोखायै आरो बेनिफ्रायबो बिथांमोना रोखायै बारग'नो हागोन लोगोसे लास्ट मोनसे कमेन्ट दङ आरो बेखौ लिरदो प्रफुल्ल बसुमतारी सनितपुर गहपुर बिश्वनाथा बिथाङा लिरदो सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथनि जायफोर सुबुंफोर दङ बिथांमोना जुदि बिटिआरआव गोलैयाबा बड'लेण्डनि एबा बिटिआरनि जा एग्रिमेन्ट बे एग्रिमेन्टआ माब्लाबाबो साक्सेसफुल जाया बिथाङा जानो हागौ बिथाङा जोबोर दुखुदो बे कमेन्टखौ खालामदों नंगौ आं दानिखौसो बुंबाय सनितपुर गहपुर आरो बिश्वनाथनि जायफोर बर' सुबुंफोर दङ जायफोर बर' ओनसोलफोर दङ बे ओनसोलनि गोबां सुबुङानो बड'लेण्डनि जे मुभमेन्ट दावहायाव एबा गोबां सुबुङानो जिउ गारदों आरो बेफोरबायदि थासारियाव बिथांमोना जुदि दिनै बे बिएससि बिटिसि आरो बिटिआर दिनावबो जुदि एसेबाबो जुदि बिथांमोना जायगा मोना आरो बिथांमोननि जायगाखौ लादेरनाय जाया अब्ला बिथांमोननि थाखाय दुखुनांथाव खौरां जेबो थानाय नङा बे बर' हारिनि गेजेराव बेनिखायनो आं गुरै खावलायदि बिथांमोननि ओनसोलखौबो सोना लाफा आरो लाफानो अरायबो नाजा जायफोर बर' सुबुंफोरा बा जायफोर सोद्रोमा आरो जायफोर बिबानगिरिफोरा बे सार्कोलाव जगोन जिरायगोन आरो रायजबगोन बिथांमोननि थाखाय आंनि इउटुब चेनेलनिफ्राय गुरै खावलायनाय जे बिथांमोना बे सार्कोलखौ मोजाङै बानायो लोगोसे फंसे दुखुनांथाव खौराङा जाबाय मा मिथिगोन ना आं जे नोंथांमोननो भिडिअ बानायबाय थादों सानफ्रोमबो नोंथांनि बिटिएनि बड'लेण्डनि बिटिसिनि बिटिआरनि गासैबो भिडिअफोरखौ नोंथांमोननो बर' रावजों बुङो आरो बड'लेण्डनि सायाव बुङो नाथाय दुखुनांथाव खौरां गोबां मोनसे दुखुनांथाव खौरां आंनि गोसोआव दङ बड'लेण्डथ' जाया बेयो उननि खोथा नाथाय बिएससि जाबाय बिटिसि जाबाय आरो दिनै बिटिआर जाबाय बिटिआरावबो आंनि गामिया गोलैगोन ना गोलैया आंनि ओनसोला गोलैगोन ना गोलैया बेनिबो जेबो सिन साब गैया आं जेराव थायो एबा आंनि गामिया जाय गामि आरो बे गामिया गोलैनो गोलैया बेनि जेबो जोंनि खबर गैया एबा खौरां गैया आसा खालामो नोंथांमोना आं भिडिअ होबाय थानायखौ नायनानै मोजां मोनगोन लोगोसे आं मिजिंथियो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना माबा मोनसे सोलोंनो मोनदों आरो बेनो दुखुनांथावफोरा जे आंनिया गोलैना गोलैया आरो बेबो आं सियर नङा जियानो मानो गोलैबाबो जोंथ' बर' अरायबो जोङो बर' जानानै थानांगोन आरो बर' हारिखौ सिबिनांगोन बर'नि धोरोम बर'नि आसार खान्थि राव जारिमिन गासैखौबो बुथुमनानै जोङो जिउ दानांगोन बर' होनानै आरो बर' समाजनि गेजेराव सासे मोजां सुबुं जानानै बर' समाजनि गेजेराव जोङो जोनोम मोननानै बर' समाजनि गेजेराव जोनोम लानानै जों बर' समाजनि गेजेराव माबा मोनसे गालांनो एबा माबा मोनसे जोङो जारिमिनाव लिरनानै गालांनो थाखाय अरायबो जों नाजानांगोन आरो हारिनि मोजां खामानि माव हारिखौ खौसेथियाव अराय लाबोनो नाजा आरो हारिखौ सेफायनो दा नाजा लोगोसे गोबां सुबुङानो कमेन्ट खालामदो दे गाज्रि कमेन्ट खालामदोंमोन आंनि बे भिडिअ आरो बिथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलनिफ्राय आं फंसे खोथा बुंनो सानो जे जायफोरा गाज्रि कमेन्ट खालामदोंमोन नोंथांमोननि थाखाय बे इउटुब प्लेटफर्मा ससियेल मिडिया प्लेटफर्मा नङा मानोना बे इउटुब प्लेटफर्माव नोंथांमोना जे कमेन्ट खालामदों बे कमेन्टखौ गोबाङानो पिकआप खालामो बा जानो हागौ नोंथांमोना नोंथांनि आमायानो जा नोंथांनि मादै आदैयानो जा नोंथांनि बिदा फंबायानो जा
सोरबा सासे नङा सोरबा सासे पिकआप खालामो बेनि अनगायैबो बर' हारिनि गेजेराव थानाय उन्दै उन्दै खुदियाफोरनि थासारिफोरखौ गाज्रि खालामनो नोंथांमोना दासान मानोना बेफोरबायदि गाज्रि थासारिया नोंथांमोननि गाज्रि कमेन्टआ बैफोर खुदियाफोरनि फरायफुनाय खुदियाफोरनि खर'आव डास्टबिन जानो हागौ डास्टबिन खालामनो हागौ जानोना वेस्टबिन बा डास्टबिन खालामनो हागौ जेबो गैयै खालामनो हागौ बिथांमोननि खर'खौ आरो फरायनाय जिउनिफ्राय बिथांमोनखौ बोखारलांनो हागौ बेनिखायनो नोंथांमोना ससियेल मिडिया प्लेटफर्म बेफोरबायदि कमेन्ट दा खालाम मानोना इउटुब चेनेलानो जा फेसबुकआनो जा नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट दा खालाम आरो बेफोरबायदि कमेन्टआ बर' समाजानो जा गुबुन समाजानो जा समाजनि गेजेराव गोबां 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 गोहोम खोलैयो बेनिखायनो नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट खालामहो गार आरो मोजां कमेन्ट हो नोंथांमोना मोजां कमेन्टखौ पिकआप खालामगोन इउटुबारानो जा फेसबुकनि माबायानो जा जियानो जा मा सुबुङानो जा नोंथांमोननि कमेन्टखौ पिकआप खालामनो अरायबो नाजायो जायानो जा मानो आरो मोजां कमेन्ट होबा बिथांमोननि गोसोखौ मोजां मोनो बेखायनो नोंथांमोना गाज्रि गाज्रि कमेन्टफोरखौ दा खालाम आंनि इउटुब चेनेलनिफ्राय आं निजोम ब्रह्मआ नोंथांमोनखौ गुरैयै खावलायबाय आरो नोंथांमोना बेफोरबायदि कमेन्ट दा खालाम आरो मोजां कमेन्ट खालाम अराय समाजखौ सिबिनो नाजा समाजनि गेजेराव सुबुं जानानै मानसि जानानै थांना थानो नाजा बेखौनो बुंनानै आंनि दिनैनि कमेन्ट नोंथांमोननि एसेयावनो फोजोबनाय जाबाय आरो जायफोर आं बिथांमोननि कमेन्टखौ फरायनो हायाखै आरो बिथांमोना आंखौ दा गाज्रिमोन आरो फैगौ सानफोराव नोंथांमोननि कमेन्टखौ आं फरायना होगोन होननानै आं सानो आरो नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट खालाम आरो नोंथांमोननि कमेन्टखौ आं पिकआप खालामगोन आरो नोंथांमोनजों आङो बेबायदिनो अरायबो रिलेसनाव थाबाय थागोन अब्ला जै बर' हारिया गोसारथो अराय बर' हारिया बे मुलुगाव अरायनि थाखाय थांना थाथों गावनि बिमा राव आरो बिमा हादोरखौ लानानै जै बर' हारिनि